खुलुमबाय लोगोफोर बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन कन्टेन्ट बा गुबुन टपिक लानानै फैयाखै। नैबे दिनैनि टपिकआनो जागोन बा दिनैनि भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनाय जाहोनानो जादों दिनै बोसोरनि जोबथा सैत्र दाननि जोबथा सान, बोसोरनि जोबथा दिनै सान आरो गाबोननिफ्राय फैसिगोन बैसागुनि 1 तारिख, गोदान बोसोरा गाबोननिफ्राय हाबसिगोन। बिनिसो माखासे गासैबो रायजो राजाफोरनिसिम गोजोन हामग्लायनायजों लोगोसे फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों सावरायनो गोदान बोसोरनि आरो गोदान बोसोरखौ माबोरै बारहोलांनांगौ बिनि माखासे गोनांथार बाथ्रा नोंथांमोनजों दान्दिसे सावरायनो थाखायसो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। लोगोफोर भिडिअखौ जागायलांनायनि सिगां गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नामै आंनि गेदेरफोरनो बयनिसिमबो गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जायफ्रा आंनि बैसोआव उन्दै जानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरबाय। बयनिसिमबो साफ्रोमबो बर' रायजो राजा गासैनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों नैबे बाथ्राखौ सावरायनो नागिरदों, जोंहा फैबाय थानाय गाबोननिफ्राय जे गोदान बोसोर रंजालि बैसागुआ हाबसिगोन, बेवहाय जों बयबो बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला गाजा गोमजायै आब्रुथियै रंजानाय, गाननाय जोमनाय मोदान खमनाय गोमो दखनाजों आर'नाइजों गामसा गोथां गस्ला गुफुरजों जोंनि बर' हारिनि सोदोमस्रिखौ लाखिनानै रंजानांगौनि माखासे नोजोर आरो थांखिखौ लानानै आं नोंथांमोनजों गोबां बाथ्रा बा फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों। लोगोफोर जों गोबां समाव गोदोनिफ्रायनो जों बैसागुखौ रंजाबोनाय नुदों आरो जोंबो रंजाबोदों। उन्दैनिफ्रायनो जों बैसागु रंजाफानो मोन्दों, बैसागु थाफानो मोन्दों। नाथाय दिनै गाबोननिया एसे सोलायबोबाय। गोदोनि बैसागुआ एसे बेलेगमोन। गोदोनिया सेरखाय बेरखाय जानला मानला जाय जेरै गोसो सासे सानैजोंबो मोसाथिंनो हायोमोन बा गोदोनि दिनाव मागिनाय होननानै बुङोमोन। गथ'फ्रा आलादा, सेंग्राफ्रा आलादा, सिख्लाफ्रा आलादा, बोरायफ्रा आलादा, बुरैफ्रा आलादा, बेफोरबायदि जों गोबां रोखोमनि सिगांनि दिनाव नुबोबाय। नाथाय दिनै गाबोन दानि जुगाव बा दानि गोदान मुगायाव ओरैबायदि सोलायबोबाय, जोंनि बर' हारिनि माखासे सोदोमस्रिफ्रा मोनफ्रोमबो गामियाव दिनै गाबोननि मुगायाव ओरैबायदि नुयोसै, गाजा गोमजा रंजा बाजायै बयबो बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैबो खौसेयै ग्रोम ग्रोमै बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे रंजायो मोसायो आरो मेथाइ खनो मुसुरो दामो देयो। नाथाय बिनि गेजेराव माखासेफ्रा मा जायो, बैसागो बोथोर होननानै रंजानाय बोथोर होननानै ओरैबायदि लोंनो नागिरो, ओरैबायदि जानो नागिरो माखासे गेदेर सुबुंफ्रानो। नाथाय बेजों लोगोसे ओरैबायदि माखासे उन्दै जाय गथ'फ्राबो बिसोरनि उन खारफानानै सिरि सिरि गिलास हमखुमानानै लोंखुमानाय, बेखुमानानै लोंखुमानाय, बा नै दादा बिहरदों, सोरबा बिहरदों, आदै बिहरदों, आबौ बिहरदों, मामा बिहरदों, अनेक बिहरदों होननानै बेफोरबायदि गिलास हमना लासिगोन, आजावसिगोन, गावहा आन्दोथिं थांनानै ग्रद लोंना होसिगोन। दा बेफोरबायदि बिराद जायो आरो। बेखायनो बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थानांगौ, गोजानाव थानांगौ। दा नैबे मोनसे खोथाया ओरै जाहैदों, जौ गिसि जौ गोरान माइब्रा बिदैफोरा सोरखारजों बर'नि दिहुनजानाय प्रडाक्सन माने GI-टेग मोनबाय होननानै बेखौ गोबां बाहायनो नागिरो। नाथाय GI-टेग मोनबाय होननानै बे बुस्थुखौ गोसो बायदि नांगौ बायदि नांगौनि अभार बाहायोब्ला बे GI-टेग मोननायनि मा मुलाम्फा जानो, बेखौ GI-टेग होनायनि मा सनमान थानो। दा बेखौ नांनायनि अभार बाहायोब्ला जेसांखिनि बिनि मर्यादाखौ मोन्दों, बिनि सनमानखौ मोन्दों, बेखौ बेसांखिनि सनमानाव लाखिनांगोन। बे GI-टेग मोनबाय होननानै एखेबारे लोंख्रुबनांगौ, जाख्रुबनांगौ, हायाब्लाबो सोसोमनांगौ, गोबा गुलायनांगौ, बेफोरबायदिथ' खालामनायनि थाखाय बेफोरबायदि GI-टेग होनायनि नङा। दा गोबां गोरोन्थि जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दासिमबो साननाया दङ। नाथाय गोबां सोलायनांसिगौ आरो। सोलायबाय
गोबां सोलायबाय आरो साफा सानैया दंबावो। दा बैफोर साफा सानै थानायफ्राबो सोलायनांगौ। दिनै गाबोननि मुगायाव बयबो जौगानो नाजानांगौ। गोदान मिजिंजों गोदान थांखिजों बयबो गावखौनो गाव माने साखोन सिखोन लाखिनायनि गेजेरजों गावखौनो डेभेलप खालामनो नाजानांगौ आरो गासैबो मोजां लामाजों आगान सुरनो नाजानांगौ। आसामाव अभार फेलाबायनानै अभार लोंलाबायनानै गोग्लैना थानाय बेफोरनि सम नंला। दा बेफोरबायदि नुयोब्ला जोंनि हारिनि आब्रुथिखौ लाखिनो हाया बा आब्रुथि गोनां नुवा। बेखायनो आं खावलायदों जायफोरा बेफोरबायदि खालामो नोंथांमोना एसे गोजानाव थानांगौ। जों गोदोनिफ्राय सोलायबोयै दिनैसिम एसे साखोन सिखोन हारि हिसाबै बा एसे जौगानाय हारि हिसाबै बा एसे डिसिप्लिन हिसाबै जों फोरबोफोरखौ फालिनो हाबाय जेला जों बेफोरबायदिखौ बांद्राय बाहायालासिनो लोंनाय जानायखौ बांद्राय खालामालासिनो जोङो गाजा गोमजा बयबो खौसे जालायनानै रंजानायासो जोंनि आब्रुथि आरो। जों गोबाङा सानो बिसिनाव मोलोङाबालाय मा दरखारनो मोसानो, नाथाय बे बिराद गिदिर गोरोन्थि। बिसिनाव मोनजायाबालाय मानो मोसाहैनो। दा बिसिनाव गिलाससेबो मोलोङासै, दा बिसिनाव जेबो मोनजायासै, भाजिखौनो होआसै माखौनो होआसै, दा बेदर होदोंमोन बिगुरसो मोनजाबाय। बेफोरबायदि सोंखारिनाया बिराद गाज्रि आरो। थायो किसुमान थायो जोंनि बर' रायजोफोरनि गेजेराव बेफोरबायदि सासे सानैया थायो। नाथाय बैसोरबो सोलायनांगौ। गासैबो सोलायजोब्बाय जेला मुगायानो सोलायबाय जेला बैफोरबायदियाबो सोलायनांसिगौ आरो। दा गोदोनिखौ सानबाय थाला जाला। आरो फंसे खोथा नैबेखौ बुंनो नागिरदों, गोदोनि दिनाव जोङो उन्दै उन्दैब्ला बैसागु मोसानायखौ जों नुयोमोन। जोंथ' बेफोरबायदि इसिबां मोसानो मोनाखै। दा जेरैबायदि मोसायो मानसिफ्रा बेफोरबायदि जों मोसानो मोनाखै। खालि गोदोनि आबै आबौमोना बा जोंनि आयंमोनहा लोंनानै बेफोरबायदि अनेक धरननि मा होनो बेखौ फावथिना खालामबोयोमोन बा एक्टिं खालामबोयोमोन। आरो मा खालामबोयोमोन, हौवा मानसिफ्रा हिन्जावनि दख'ना गाननानै खानाय थफ्ला खानानै बेफोरबायदि गाज्रि माखासे एक्टिं खालामनानै बेफोरबायदि मोसाबोनाय हुदा दङमोन। आरो हिन्जावफ्रा गामसा गाननानै आरो दामग्राखौ बहाबा गाग्रि बहाबा थौ बेफोरखौ लानानै बिराद मोसाबोयोमोन। नाथाय बे आब्रुथि गैयि माखासे समाजनि गनायजाथावै माखासे एक्टिं बा आब्रुथि गैयै आखुमोन आरो। दा बेफोरखौ ज्राब ज्रुब गारजोबनानै दा गोबां सोलायबोबाय। दा बेखायनो खावलायदों बैफोरबायदिखौ सिगांनि दिनाव जे जाबाय दानि जुगाव बा दानि मुगायाव गोदान मुगायाव बेफोरबायदि गाग्रि दामनानै मोसानाय आरो हौवा मानसिया हिन्जावफोरनि दख'नाखौ गाननानै लासिं सिं मोसानाय बेफोरबायदि आखुखौ गारनांगौ। आरो बैसागु बोथोरखौ हाजासे हायो साखोन सिखोन जेसेबां हायो लोंनाय जानायखौ खम खालामनानै मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननायजों ग्रोम ग्रोमै रंजानांगौ। आरो देगजों मोसायालासिनो बा मेम'रि केसेटफोरजों मोसायालासिनो गावहानो बर' हारिहा दामग्रा आगजु थाखानाय हिसाबै खाम जथा सिफुं सेरजा गंगोना आरो खरखा बेफोरखौ लानानै गावनि गोसोआव जि गोसोआव फैयो मेथाइ, माखासे सुजुनाय मेथाइ, गोदोनि आबै आबौमोन सुजुना गालांनाय मेथाइ, बैफोरखौ रोजाबनानै मोसानायासो जोंनि बर' हारिनि जे बैसागु बोथोरनि रंजानाय बा गुबै आखु आरो बेसो। दा बेखायनो खावलायदों साफ्रोमबो गाज्रि बेसादफोरखौ बा जौ जुमायफोरखौ बांद्राय लोङालासिनो एसे स्ट्रं हिसाबै बयबो रंजागोन, बयबो बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिगोन, मोजाङै मोजां बरायनानै रंजा खुसियै बिदाय होगोन। बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय रायजोफोर। नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो बा गोदान बोसोराव नोंथांमोननि थांखिया जाफुंथों, साफ्रोमबोनि साननाय हनाय मिजिंफ्रा जाफुंथों, बेखौनो आसा खालामनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासिहरबाय लोगोफोर।